आयै मा आबा आफाया दाबो फैया आरो आंनो स्कुलनिफ्राय फैफिनलायबायलै आयै नोमफाया फैनाय नंला आबा दानो फैनाय नंला मा बुंनाय जाखो जोंथ' शपिंआव थांनो बुंदोंमोन ना दिनै दा बेलासियाव बुंनायालाय बुंदोंमोन आबा नाथाय थाङानो अबेबा मिटिंआवसो थांबाय इलेक्सननि मिटिंआवसो थांबाय औ आरो फैनायाव लेटसो जाबोबावगोन होनदों आं मैयानिफ्रायनो बुंखाबाय दाख्लैनिफ्रायनो बुंबावदोंसो दिनै थांगोन होनबाय आङो ओमफ्राय आरो बिदिसो खालामबावबाय आरो मोनथिला दे आरो आबा आरो फैसायाबो एसे खमबावसो एबाराव दा मारै बायनो देनाय जोंखौसो थांनो थिनबावदों थांथारनोबा आइयाबो आबैयाथ' फुजा फैनोनो मोनग्रामोन सिगां बायना होबाय थायोमोनलै आंनो ओमफ्राय आफाया नायलाय माबायदि फुजायानो फैथारसै आंनो दाबो बायला आंनि फ्रेन्ड्सफ्रा मालाय बयबो बायजोब्बाय आंनोथ' शुजबो नांगौ ओमफ्रायो गस्ला टि-शार्टबो नांगौ शार्टबो नांगौ लंपेन्ट नांगौ आरो ब्रेन्डेडसो नांगौ आयै आंनो ब्रेन्डेड मोनगोन नोङो आबा अबावबा फैसानो खमखाबाय बोरै ब्रेन्डेड बायनो दे गांसे बायनायावनो बेसेबांबा थांखायो गांसे बायनायावनो 2000 गाहाम थाङो आरो बेखौ बोरै बायनो देनाय आबा आं मिथियालै आयै आंनो नांगौ माने नांथारगौ आंनि माखासे मानि गस्लायाबो ओजोंसो आबैमोना थाबोजोब्बायना ओमफ्राय नों थाङानोबा बोरै लाबोनो आं बोरै थाङो बेहायबो नोमबाया रागा जोंसोनानै दङ जोंखौ आरो थांबानो रायज्लायखाया नांगौमोन बेखायनो आयै आंथ' मिथिखाया आफायाबो बायनो होनबाय बिदि मुडखौ चेन्ज खालामबाय बे दसेनो थांनायालाय थांगोन दे आबा सानैजों थांसै माथो खालामबावनो नाथाय गस्लाफ्रा एसे खम समनिखौनो बायनोसै उफाय गैयाना अलंबार औलै आयं आं रागा जोंदोंसो हाबाब मानो रागा जोंनांगौ जाखो दे आफाया फुजानि आंनो ड्रेस बायनो होनबाय ओमफ्राय दिनै नायलाय थगायबावबाय थांनो होननानै दस्रायावसो थांबायनो मिटिंआव आइ नै बिदिबा हा बिमाया नोंनो लाङा मानो गस्ला बायनोनो गथ'आ बोरै लांनो दे आबै फैसायाबो सर्ट जाबाय आरो आइया जि बायदि दाना फैसा बाहायनायखौ बुंसोयो ओमफ्राय बिफायाबोथ' फैसाखौ बांद्राय होनो हाखायाखैना एबाराव हा बिदि जायो नामा दे बिहामजोआ बादा होबालाय मा जादो गथ' मानसि लुबैयोना फुजानि नामाव एसे गोदान गाननो जोमनो एसेबाबो ओमफ्राय हा बेहा मालाय मोजांखौ बायदावग्रा नालाय नाथाय समाथ' दा एखे नंलाना आबै एसेबाबो सोलायबाय थाथो दे एबार खनसेयाव गानाबालाय मा जानो गोदानखौ मेरला दंखायोना मेरला दंबाबो गोदाना गोदान आरोहाय हाबियाबोथ' गाननो लुगैयोना बयबो गानो जेला फुजा बोथोराव आरो बे ब्रेन्डेडसो बिबावो आबै आं मा खालामनो देनाय फैसा सर्टआव आं मोनसेबो फुजायावनो बायालासे थाफेराखैनोमोन नायनाय एबाराव आफायाबो थांनो होननानै थाङासैलै दे फैसा सर्ट ना नै बोरायनाव एसे बिदेरनानै हरगोन दे आङो आबै बायनानै हैथां नै गथ'नो एथ' आसा गथ' आरो नोंहाबो गांसेसो बायनानै लाबानो जाबाय दख'ना गोदानखौ नाथाय आरो आइया बुंलायगोन ना आबै होना आयै थांगोन दे ओइ नै फैसाखौ एसे हरदेरनो बुंखाबायना आबा बांद्राय फैसा बाहायजाया दे एसे खरसाया बांद्राय जायोबा प्रब्लेम जायोना जोंहाबो सोलिनायाव नायलाय आयै उनाव र' नोमफाया फैग्रोथारथोंसै नामा बेजोंनो रायज्लायनानै थांसै बाराबा दे जेबो नङा दे हाबिबा बेसे गोबाव लागोन अबाव थांनो होनदोंमोनलाय बे इलेक्सननि मिटिंआवनो थांदों आबै आरो गोबाव जाबोगोन दिनै थांनो लागामोन ओमफ्राय आइयाबो बुंदों नोंसोरनो नांगौबा नोंसोरनो थांनानै लायबानो जाबाय होनबावदोंसो बे बिहामजोआबो आजिखालि बा जिबायदि जाथारबायहाय ओरैबा ओरै थांग्रासो जाबावबायहाय जारलासो दे जेबो नङा आं हरदेरगोन एसे जायखिजाया गथ'नो गस्ला गोदानखौ बायना हैथां गांसे गांनैबाबो दे जागोन दे आबै गथ'आबो गोसोथारबा आरो नोंबो बुंबायबा दाहाय बायना हैसै आङो थेंक इउ आयै जागोन दे जागोन ओमफ्राय स्कुलनिफ्राय फैनानै ओरैनो बेट बलसो गेलेहैबाय ओंखामबो जायाखै थां दुगैदो आं ओंखाम ओंख्रि खुरना होनसै अके आयै ओमफ्राय आबा सोराङाबो माथो दाबो सफैदिया आबै नोंनो फन हरनायदोहाय बिहामजोखौ बुंदोंमोन आं गैया माथो हरासै आंबो दहाय हरबाय हमाखै ओमफ्राय थांमारदों बियो आबौ मेहेरखौ लायनो होननाया औ आबै थांमारदों आफाया आङो दहाय फुङाव खेबसे हरदोंमोन ओमफ्राय खिन्थाहरदों आरो ओजों सहैबाय होननानै रायज्लायदों होनना बुंदों बे थुनथुलि महापापिनाव बे बाबाजिनि जादु मोन्थोरफ्रालाय सोलिगोना सोलियाखै जाखोसै आङो माबोरै खबर लाबावनो दे लागोन आं खबर बिसिनि बै मानसिनाव जायखौ आं खामानि होदोंमोन ना थुनथुलिनि गस्लाखौ हासिनो थाखै थिग बेफोरबायदिनो आङो खबर लागोन माबा मोनसे खालामनाबाबो बियो माबोरै दंमारो बियो एसे खस्थ' गोलैदोंना गोलैयाखै आं बिनि एसेबो मोजां नायनो हायाथ' थुनथुलिनि आंनि फिसालाखौबा बियो एथ'बां खस्थ' होदों आरो नायनायनै जुदि बियो दानो थुनथुलिखौ एसेबां अनखायोबा होमबा बोरैबा जुदि लाफ्लाङोबा बेथ' बिमाखौ मा खालामगोन देनाय बिमानि खोथाखौनो लाखिया ओरैनो दानो बेखौ लानाय माने आंनि संसाराव अर जोंनायसो जागोन
नाथाय अखाफोरखौ जुदि लायोबा आबाया सुखिनि संसार जागोन आंनि फिसालानि जिउआ। आफा बिसोरथ' ना एखेबारे आंखौ एकदम फासायबावगौसोमोनलै। नंमारगौ दे आबा, ओरैबायदि गाज्रि मानसिनि आखायाव गोलैफ्लांदोंमोन ना नोङो। नाथाय गासिबो क्रेडिटआनो जोंहा अखाफोरनाव थाङो। मेहेर, एथ'बां बेफोरबायदि नङा दे। आङो नोंखौ मदद खालामनांगौ समाव मदद खालामबाय। सासे लोगो हिसाबैथ' आङो नोंखौ बेखिनियाथ' खालामनो हायोना। अब्लाबोलै अखाफोर, नों जुदि फैयामोनब्ला, नों जुदि गैयामोनब्ला आफाजों आंजोंबोथ' माने बिसोर नुवाखै माबायदि प्लेन खालामखायोमोनलै, जोंखौ हगारनायानो नङामोन। एकदम जोंहा हाथरखि बिहामजो बायदिथार। सोर मार बे गथ'आलाय? आबा मेहेर, बेफोरथ' थिग दङ, माने जाबाय मोजाङानो जाबाय। नाथाय आं मोनसे बाथ्राखौसो बुजिना मोनाखै। मा खोथाखौ आफा? बे जोंहा हाथरखि बिहामजोआनो मार ना सोर बेलाय? आं बुजिखौनो मोनासै, माने बिराद कनफिउस जानानै दं आङो। एसेबां सानबाबो आं सानख'नो हायासै। माने हाथरखि बिहामजोआथ' फैफिननो हायो, बेथ' बेबायदि जानो हाया मालाबाबो। माबोरै जोंहा बिहामजोआ फैफिननो हानो? औ आफा, नोंनि सोंथियाबो थिगैनो दङ। बयबाबो शक जाखागोन ना बेफोरबायदि हरखाबै बिदि नुयोब्ला। आंबो फार्स्ट टाइमाव बेफोरबायदिनो मोनदोंमोन, दा जेरै नों मोनदों आफा। अब्ला आबा फोरमायदो, सोर मार बे गथ'आलाय? आरो जोंहा बिहामजोबो नङाबा नों आरो अखाफोर बुंगासिनो। गथ'आलाय एकदम जोंनि बिहामजो बायदि खोथा बुंजोबदों गासिबो बैयाव। एखेबारे जोंनि हाथरखियानो हाथरखि। रायलायनाय, फाव फेसन गासिबो हाथरखि बिहामजो बायदि, आरो बुंनाय मोनफ्रोमबो बाथ्रायानो जोंहा हाथरखि बायदि। नंगौ आदै, आंनि महरा एकदम हाथरखि बायदि बा आं हाथरखि बायदि। आरो आंनि बुंनायफोराबो बै समाव गासिबो हाथरखिनि बायदि जाजोबदों। नाथाय बे मारै जानो हाथावगौ बेनोथ'। आफा, बे जायखौ नों नंगासिनो नोंनि नोंहामजोखौ, बे हाथरखि नङा आफा। बे हाथरखि नंमारा आबा? औ आफा, आरो आं गासिबो खोन्थाजोबगोन। माबोरै लोगो मोननाय आङो, बहा लोगो मोननाय, सोर मार, आंनि मा जायो, माबोरै जों सिनायफिनलायखो, माबोरै बिनि महरा, बेफोरबायदि गासिबो खोन्थागोन आं आफा। नाथाय जों थांग्रोनोसै नामा सिगां? औ आदै, ओजों सहैनानै मोजां रायज्लायनोसै। दा मोनसे प्रब्लेमाथ' सल्भ जाखाबायानो, बाखि जेबो गाज्रि साननांगौ गैला दे। आंखौ जुदि मिथिनो लुबैथारदोंबाथ' जेबो नङा, जों खिन्थागोन आरो। दा थांग्रोनोसै। आइयाथ' जि रागा, जेबो खबरखौनो लायानो। आंनि फिसौ सासेया खैफोदाव दङ, बेहाबो बिफा जानानै दायथ' दङ ना, मानो बासायनो थाङा जानो दे? दा फैसायाथ' थांबाय, अब्लाबो फैसाया उनाव फैफिनगोन। दा फिसौआ दि खैफोदाव दङ, बेखौ मानो जुरिया बुजियासै? जुरिखौ आं एथ' बेफोरबायदि सानाखैमोन, गोसोखौ दसेनो सोलायगोन होननानै। गोदोथ' बिदि नङामोन, बिराद अनोमोन बिमा असे बायदि। मिथिबाय, जोंहा आब' मेहेरखौ गोदोरा बिराद फाल्थुब समाव बेनो फाहामदोंमोन दा, मोजां खालामदोंमोन। आंथ' टेनसनजोंनो मा मोनो, बेखौबो सासे फिसौखौ खबरबो मोना, आरो मारै जाखो। एकदम आबाया माबा खोन्थानायबा सिगाङावनो आंबो थांफागौमोन। नै उनाव नोंसोरनि खुगानिफ्रायसो मिथिबाय इदि जादोंना। बिरादथारहाय बिसोरबो, बाथ्राफोरखौनो लाखुमाबायो। दे आबै, एसे रायज्लायनायनि गेजेरजों मोजां जागोन बायदि होनदोंमोन आफायालाय। नायनोसै मा जायो, गाव फन हरफिनगोन होनदोंना उनाव। दे मोजां सफैथोंसै आंनि फिसौ सासेयाबो। ओमफ्राय थांदो, गथ'नो ओंखाम खुरना हैदो। दा आरो गथ'आ उखैगोनना स्कुलनिफ्राय फैनाय। दहाय फुङावथ' रुटिल'सो जालांदों दा बेलाय, आरो स्कुलावबो बेखौनो लांबाय। औ आबै, ओमफ्राय ओंखामखौनो जानो नागिरा बियो, बिराद बुरखायनांगौ जायो। दाउ बेदरसो जानो बिगासिनो। दा बिफायाथ' सफैनाय नङा, दायो जोङो फैनायाव लाबोफानोसै खोमा दे एसे। दे गथ'फोर माब्लाबा जानो लुगैनायखौबो जाहोनांगौहाय आबै। आरो साइस्थ'बो जानांगौना गथ'आ, रानथोंथोंथार एकदम। उन्दैनिफ्रायनो मोदोमानि फिसाखा बेना, गथ'ना जाबाबो लोंबाबो। दे बिहामजाबो जिबायदि जाबायहाय, बाहेरावसो ओंखारग्रा आरो मिथिंसो गाबावग्रा जाबावबाय। समजों लोगोसे मानसिया सोलायमारो होननाया बेनोहाय जोंहा बिहामजोआ। नुबाय आइया गावनो न'आव थाया, ओमफ्राय खामानि मावग्राखौबो दाला होननानै। मा जाखो? आं लेंहरमारसै खोमा दे, आइनि खोथा लानानै आङो गथ'खौ फैनांला होननानैसो बुंबायमोन। नाथाय जानाय नंला, गावबो न'आवनो थाखाया, आंहाबो खामानियानो मावनो हाख'वा जायोना। जानाय नङा, लेंहरमारसै आं। दाख्लैबो फैसाखौ एसे मोजां हिसाब खालामनानै लाखाबायमोन, आइया 5,000 लाफिनबायना, बेखायनो मिलायस्रायासैहाय। माबा हिसाब जाजोबखाबायमोन, एकदम फैसानि सर्ट जाजोब्बाय जेरावबो। बे सानाबो मानो होखानांगौ दे, आंनो होखाबाय आरो बिनानै बिमानो होफिनबाय, जारलासो बिदिखि जायो संसारा। एसेयावनो आइयाबो बिराद माबा जाथारबाय, फैसाखौनो बाहायहोनो नागिरा, आरो गावबो बाहायनो नागिरा। ओमफ्राय मैगंनि खरसाफ्राबो सानासो बांसिन लाबोखायो दा, गावलाय अबाव बाहायहैयो देनाय, आफाखौबो लायनो नागिरबावासो।
आरे दिनै माथो फुङाव सोरबासो खावब्ला फैलायबाय औ फैनो मोनामोन नामा आङो नोंसिनाव आलासि जाफैबाय आं दिनै फुङावनो मा जाहोहरदोसो आरे बा इमान बुरजा दख'ना औलाय लक्ष्मण मा खालामनो उफाय गैया दख'ना बेफारिबो जाफ्रामबाय आङो ओमफ्राय लांनो दख'ना बायनो नोङो बरिया दङ नै आंनावबो कालेक्सना एकदम माबा दानाय गोजा लांनोबा लांखादोसो बा मालायसो दख'नाबो फानलायलायबावबायना नोङो आजिखालि देनजारलै थुनथुलि नोंबो खम नङा होनलाय आजिखालि खम जानानै जायो नामाब्रा जाम्बा जेरावबो एक्सपार्ट जानांगौ मिन्थिबाय दानि जुगाव एकदमबारे टाइमखौ मेनटेन खालाम सोलिफानांगौ समजों लोगोसे खारफाबाय थानांगौ दे नोंना थिग दं दे होमबालाय औ थिग गैयाबा जायो होमबा ओमफ्राय नोंलाय नों बेयावनो फैखादोंमोन ना बहाबा थांनो ओंखारदोलै दिनैबा हले बहुत देलायसिना फैदों माथो थोद मा देलायसोना फैनांगौब्रा देलायाखैलै जेबो मा देलायनाय नुखो आंखौ मायबा देलायनाय नुदों नामा आंखौ दिनै हिनजावफ्रासो देलायो आंना देलायाबाबो जायोलै मोखाङाव थावल' फुनो आं जाम्बिलाय नंखायना नंगौथाय दे मोजाङानो एकदम नेचारेल बिउटि होमबाथ' नोंना औ ओमफ्राय नों लोमजानायालाय थुनथुलि माबोरै मोनखो बेखौसो एसे खबर लानो फैदोंमोनलां आं लोमजादों होननायखाय लोमजानायाथ' लोमजानाय बेथ' दंखायोआनो नाथाय अजीब जे आंजों जागासिनो दासान्दि जाथायफ्रा बेसो मोनसे एकदम बोरैबा नाङो गोसोआव दा लक्ष्मणनो खिन्थाना मा लाब बेफोरखौलाय नाङालै थुनथुलि लोमजानाया बोरै नांखो होनदों आङो ओइ थुनथुलि मा जानोब्रा लोमजानायालाय बिदिनोसै एसे दंबावो ओमफ्राय जेबो नङा दे बेफोरलाय आरो ओरैनो मानसिया आरो स्ट्रं थाबाय थायाबा लोमजानायफ्रा बोरै खानोब्रा बेखायनो नै दसे ओंखारलायबाय आं सिख्लाफोरनो एसे दख'ना देखायहैनो होननानै बाजैमोननो आब'मोननो हनै मादैमोननो बिनानावमोननो एसे देखायनो होननानै आंहाबो एसे मोनगोन आरो आखाइ खरसाखौ मानो होनबा बे सासे आब'निफ्रायसो लाबोजोबनाय नालाय दख'नाया आं दानाय नङालै लक्ष्मण आंबो दानो हाबा दासिगौमोन माने आंहा इसेबां माबा जाजोबाखै आरोना फैसा थाखायाबो नंगौना दे मोजाङानो ओमफ्राय नोंहा फुजानि लाया हाथायाव थांबा थुदोब्रा थांसै सानजों बेरायथावथावनो लानोबालाय थुनथुलि सना नों जुदि आंनि लाइफआव फैयोना आं गांसेल' मा नोंनो आं होनो हानाय खिनिखौ होगौमोनलै दख'नाखौ नोंसोर गाननो मोजां मोनोना आरो फुजा टाइमाव होबाथ' साबसिनबावसो नाथाय नों आंनि फिलिंसखौनो बुजिथारालै माबा आं जा अनो गावखौ गोसो सिंनो बिराद अनो आङो गोदोबो अनखायोमोन दाबो बिराद अनो नायना आइया आंखौ बेसेबां बुजायो नोंजों गोजान जानो नाथाय आंनि गोसोआनो मानिथाराबा आं मा खालामदेनाय नोंखौ लोमजादोंना आं बिराद माने गोसो सिंजोंनो केयार खालामहरगासिनोमोन न'निफ्रायनो दिनै नायफैथारबायलै सोरांबानो मा खालाम गोसोआनो मानियाबा आंनिया लक्ष्मण दख'नाखौ बायो ना मायो बायदोब्रा आंनिफ्रायबो फुजानि बिमानो लांदो नङाबा सोरबा बिनानाव दंबा बिनानावनो लांदो बा गार्लफ्रेन्ड दंबा गार्लफ्रेन्डनो लांदो दा थुनथुलिया दख'ना बेफारि जानानै दंथ'यो लांनायालाय लांजागौमोन थुनथुलि दा आरो लाखिग्रायासो लाखिना लाखिया आङो बिनि थाखायल'सो बायगोन आरोना आच्छा मानो लाखिया जानो एसे मोजां नों अननायजों बायोबालाय आरोबा जेबो नङाना बरिया कालेक्सन दंखायो नुवाखै नोङो फसायखागोन न'नि दानायखौलाय आरो माथो बेनोथ' दख'नायानो सिम्पोलि बिराद मोजां ना दानाय नालाय नोंसो आरो दख'नाखौ लाबोबावनाय नालाय थुनथुलि आं बेखौ बायगोन नाथाय नोंनो लाखिनांगोन दै आंनिफ्राय ओरैनो फिसा गिफ्ट आरो आंनिफ्राय आं गांनै बायगोन नोंनो गांसे आयंनो गांसे नङाबा नोंनो गांनैबाबो जायो दे नोंहासो लाखियोना लाखिया